खुलुमबाय रायजो नोंथांमोन आंनि मुङा उदां नार्जारि आरो आङो सासे जाना गुरु बिजनि ओनसोलनि दा आङो नुगासिनो दङ आरोना एसटि नि दावराव दावसि जागासिनो दङ दा आङो उफाय गैया जानानै ना सिरि सिरि थादोंमोन आं दा नाथाय बारायाव बारा जाबाय उफाय गैया रावबो जोंनि धोरोमनिफ्राय रावबो बुङाखै आरोना अजानिफ्राय रावबो बुङाखै जाना गुरु मेना गुरु नायखांग्रानिफ्रायबो जेबो बुङाखै दा आंबो सासे जाना गुरु जानानै आंबो धोरोमनिफ्राय बुंहरसै आरोना नोंथांमोन एसटि होयोब्लाथ' बिराद गिदिर गोरोन्थिखा आरोना नोंथांमोन जोंनि एसटि खौ होनो मोननाय नङा जों साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा जोङो खौसे जानांगोन जोंना गोबां सुबुंफ्रानो दिनै नांलाय खमलाय गावजों गावसो एनायनि राजनिति लानानै दावराव दावसि जागासिनो दं नाथाय बिदि खालामनाङा जोंनि बर' हारियानो दिनै खहा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना गोसोखां दिनै दैमालु जोहोलावा मा बुंलांदोंमोन नोंथांमोनखौ मानि थाखाय सावसोफोरनो होदोंमोन दिनै बे सावा साफ्रोमनावबो नांनानै दङ बर' हारिनावनो नांबाय नोंथांमोन दिनै दैमालु जोहोलावा साव होदोंमोन जे बर' हारिया गावजों गाव एना एनि जानानै गावजों गावनो सुथुर मुथुर जानानै दिनै खारै खारै खारलांनानै हाखौ फानै फानै खारलांनानै गंगार हाजोआवसो खारखोना थाहैनांगोन आरो गंगार हाजोनिफ्रायबो जोङो ओरै गंगारावबो भुटानावबो हाबनो मोनला ओरै एसटि मोननानै बिथांमोना हाखौ हानि अधिकारखौ मोनबाय बिथांमोना एसटि लानानै हाखौ जोंनि हाखौ लासै लासै बायलांसिगोन आरो उनावहाय बिसोरो जेरैखि जायाबाबो जोंखौ होखारनो नागिरगोन बिसोरो आरो ओरैबायदि सालु मानसि बिसोरो आरो ओरैबायदि थाखा फैसा आखाइ गोलाव मानसि जोंथ' बर' हारिया गरिब बांसिनानो गोनां गैया नङा होमबा बेनिखायनो गरिबखौ बिथांमोना बिराद टारगेट खालामनानै बर'फोरखौ एकदम थानो हायै बायदि खालामनानै हाखौ गारनानै फाननानै खारलांहोगोन आरोखि बिसोरो मेन जाहोना बिसोरना जाबाय हाखौ बायनानै जोंखौ होखारनाय आरो थिग दा नै दैमालु जोहोलावनि सावा जागासिनो दङ जों खारखोनांगासिनो दङ भुटान रायजोआव दिनै भुटान रायजोआव खारलांगासिनो हा गोदान लागासिनो हा गोदान लायै लायै ओरै खारलांगासिनो साहा हिमालय हाजोथिं दा बेनिफ्राय जों लासै लासै गोमोरलाङोब्ला जोंनि जारिमिना अबाव थांनानै थागोन आरो बे दा थिग सम दैमालु जोहोलावनि सावा जाहाथे जोंनाव दा नांथों आरो जों बेखौ होबथानो थाखाय साफ्रोम बर' मानसिफ्रा ओंखारबोनांगोन दिनै धोरोमनि जा राजनितिनि जा दिनै गोबां हारिमुनि दिनै बेवहायनो ट्राइबेल संघनि एबसुनि गासिबो ओंखारबोजोबखाबाय आरो जों गासिबो पाब्लिकफ्रा ज' खौसे जानांगोन नङाब्ला जोङो बिसोरजों गादब जागोन गोदो जोंखौ बेसेबां मुगैयोमोन आरो दा बिसोर जोंखौनो दिनै आरो मुगैनायनिफ्राय जोंखौ खायदा लागासिनो सिं बिथांमोना खायदा लागासिनो दङ जोंखौ होखारहरगोन कि होखारहरगोन दा बेनो थिग सम बे समा बारलांब्लाथाय आरो जोङो एसटि होखाङोब्ला जों हाजार गाबफ्राव जों हाजार नोङो दावहा नां होमबाबो जोङो मोनफिननाय नङा आरोना जोङो एसटि खौ बिसिनिफ्राय बोखारफिननो हानाय नङा बिसिना ओरैबायदि गोजौ लेभेलाव ओरैबायदि गोहोगोरा लिडारफोर दङ जाय जोंना एसटि हारिनिया गोग्लैसोनाय गोजौआवनो गैया जेबो खालामहैनो हाया बेखायनो जोङो दानो एकदम थरना होयै आरो नङाब्ला जोङो उफाय गैयैयाव हाथियारबो दैनांगोन गोदो गोदायनि दैमालु जोहोलाव दावहा नांनाय बायदि जों दावहा नांफिननांगोन दा बेखायनो जोङो दावहा नांजासेयाव थाङालासिनो नैबे थरनाखौ बयबो होयोब्ला मोजां जागोन आरोना रावबो बै बिपिएफनि बै इउपिपिएलनि होननानै मालाबाबो दा सान दिनै नोंथांमोना माबायाब्ला नाजायाब्ला दिनैनो होबथाखायाब्ला उनावहाय नोंथांमोननि बर' हारियानो जोबलांगोन ओरैनो बर' हारिया जोबलांगोन जों बेसेबां दुखु मोनो जेब्ला बर' हारिया नासयजायो जेब्ला बर' हारिया बायदिसिना खालामजायो गादब जायो अब्ला जोंखौ होखारोब्ला जों बेसेबां दुखु मोनो दा बिथांमोननि मेन टारगेटानो जाहैबाय हाखौ राजनितिखौ सेनायनो बिथांमोननिया हाखौ सेबाथाय जों गैला अबाय थांगोन जों अबाय रायजो जागोन दा नोङो फैसा थाखा दं दा नों बिसोर जों मोनखानायखायसो एमएलए एमपिफ्रा आरो बिसोरनि एसटि होबाथाय जों मोनलाबो जों रावबो साख्रि बाख्रि मोनला नोङो राजनितियावबो मोनला हारिमुफ्राबोथ' सेनानै लागासिनो बिथांमोना दा जोङो गावजों गाव बखिलायनो नाङा
गाव नोंहा दायथ' दं नोंखौ नों बर' फिसा नों बर' बिमाखौ दुखु होनो मोना दिनै जों ओंखारबोनांगोन बर' बिमाया नोंखौ सावहोगोन बर' धोरोमा नोंनि आफा बोराइ बाथौआ सावहोगोन अब्ला नोंथांमोना सावनांजानो लुबैदों नामा बर' हारि जानानै बर'जों लोगो लायाब्ला जों खौसे जायाब्ला दिनै नोंहा पाप जागोन खिन्थु आं बुंखायो पाप जागोन साव जागोन आरो नोंथांमोन बांद्राय जायोब्ला जाय लिडार ना बिथांमोना जाय एसटि होनो नागिरदों जाय एसटि माबा नागिरदों बिथांमोनखौ जोङो साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा ख्रिस्टान जा बाथौ जा हिन्दु जा अब्ला जोङो गासिबो गाव गावनि मन्दिराव सावहोयोब्ला बेलांगुरफ्राव सावहोयोब्ला बिसोर गनाय नङा खिन्थु बर' लिडारफ्राबो बिथांमोना मिथिनानै ला जों जानला मोनला नङा गासिबो धोरोमनिफ्राय बुंदों जों आंबो धोरोमनि सासे धोरोम हिसाबै आं बुंदों नोंथांमोना दा सम थानायावनो जाहाथे बोखारनानै लाफिनो एनअसिफोरखौ आरो एसटि होनो बुंफिन नङाब्ला बर'फ्रा रागा जोङोब्ला साफ्रोमबो सावहोगोन आरो बर' बिमायाबो सावहोगोन अब्ला नोंथांमोना उनावहाय मा जालांगोन आरो जोंबो होखांबाथाय जों मा जालांगोन उनाव गाबबाय बायबाबो हाजार गाबबाबो लाब गैया अखा हाखांना खफ्रि हमबा लाब गैया सिखाजोब्बाय उनावसो खफ्रि हमना मा लाब बेखायनो दा सम जायै समावनो नोंथांमोना लोब फै आरो बिथांमोनखौबो खावलायहरनाय जाहाथे साफ्रोम सुबुंफोरखौ रायजो राजाफोरखौबो नोंथांमोना धरना होनायाव माबा मोनसे मिटिं जानायाव गामि नोंथांमोना नटिस हरनानै लेंहर होमबाना साफ्रोम रायजो राजाफ्रा बयबो थांनांगोन गाज्रि मोनलायनो नाङा फै जों बयबो खौसे जानांगोन फै दुखु दामोन दिनै सुथ्रु मित्रु थायोब्लाबो जों बर' हारिया खौसे जाफै नङाब्ला दा साना हसिया उनावहाय नोङो सानबा उनावहायसो नोङो एसटि होखांनानै सानबा दुखु गाबनाय फैगोन नोंथांमोना गोसोआव दुखु नांगोन अब्ला नोङो उनावहाय गाबबायबाबो जेबो रैखा राहा मोननाय नङा दा सम थानायावनो नोंथांमोनसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोना बयबो दानिफ्रायनो खौसे बाहागो ला आरो बिथां लिडारफ्राबो मिटिंफोर जायोब्ला धरनाफोर जायोब्ला रायजोफोरखौ लेंहरनांगोन नोंथांमोना अब्लानो जों साफ्रोमबो रायजोफ्राबो ज' लोब थांगोन आरो बयबो जों लोब थांगोन खौसे अनलायनांगोन जों अनलायनांगोन दिनै साननो रोंनांगोन साननो रोङाबाथाय उनावहाय गैला दा बयबो गाव गावनि धोरोमासो लाखियो माथो होनदों बन्दे मातरम गावनि धोरोमानो बन्दे माने खानाय गावनि धोरोमासो खायो नङा होमबा धोरोमासो नोंनो मोजां गियान होयो मोजां राहा लामा दिन्थियो मोजांजों थां गाज्रिजों थांनाङा दिनै नोंथांमोना धोरोमखौ मा सानदों जोंनि धोरोमाव सोनो हाबानो बोर मोनगोन बे नङा जाय मानसिया गाज्रि मानसिखौ मोजां गियान होनानै लाबोनो हागोन अब्ला बैसो बोर मोनगोन बेसो आसलि धोरोम बिथांमोन लिडारमोना साननांगौमोन बिथांमोना मावनांगौमोन जाहाथे जों धोरोम मावा धोरोम मावब्ला पाप नांगोन बयनिबो पाप नांगोन इसोरनिबो पाप नांगोन बिथांमोना साननांगौमोन एनअसि होगोन दिनै एसटिनि खहा जों बर' हारिनिनो खहा अब्ला जों बिदि हामा बिदि मावोब्ला जोंहा पाप नांगोन बेसो धोरोम हामा होननायासो धोरोम दा सुबुंफोरनाव धोरोम गैला हामा होननायखौ मानिला नङा होमबा गाज्रि खामानिखौसो मावसै दा जेखि जाया नोंथांमोना साफ्रोम लिडारफ्राबो गाज्रि मोननाङा ज' जाफिन एसटिखौ एनअसिफोरखौ बोखारनानै ला आरो जोङो एसटि होआ रावनोबो होननानै नोंथांमोना बयबो खौसे लिडारफ्राबो खौसे जानांगोन बुंनांगोन आवाज दैखोनांगोन अब्लासो जों एसटि हारिया गोजौ फारसे थांगोन साफ्रोमबो जोङो बयबो समानै थांगोन आरोना बेखिनियावनो नोंथांमोनखौ बुंबाय बयबो बाहागो ला खुलुमनानै बुंदों सोर रावबो गाज्रि मोनलायनाङा आं बुंनायखौ अननानै बयबो फै आंबो सेंग्रा जानांगुरुसो बांद्राय गिदिरबो नङा आङो 25 बोसोर जाबाय आङो दा नोंथांमोनसिम गिदिर उन्दै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनसिम बयनिसिमबो आं गुरै खावलायहरबाय बयबो दानो बाहागो ला बयबो खौसे जा जै बर' हारिनि जै आफा बोराइ बाथौनि जै जाथों बर' खौसे रसे जै जोंबो इसोरनाव आर'ज गाबगोन दहाय गोजोनथोंसै लोगोफोर